नायदोलाय आं जानायखौ अखानोसैलाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो गोसो गोरबै बरायहरजोबलायबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै गोदान जानाय भिडिअ लानानै फैसैलाय ओमफ्राय जानाय भिडिअआबो आङो दासो हाथायनिफ्राय फैदों आरो लोगोफोर ओमफ्राय आं अमा नायदोंमोन आनलखौ लानानै 12टा दा 12टायानो जाबाय 12टायावसो लायदोंमोन आङो ओमफ्राय अमा रेसिपि बिराद गोथाव जानाय नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन आं ओमफ्राय गैया अमाखौनो लोगोफोर मोनबोआसै ओमफ्राय दा बयलाराथ' थाबाय थाखायो नालाय बयलारखौसो लानानै फैलायबाय आरो आङो ओमफ्राय दा नै हाथायनिफ्राय आङो संग्राय लाबोदों लोगोफोर अबेथिं संग्राया बेसे दाम बेखौहाय माबा होनदोंमोन 150 होनदोंमोन ओमफ्राय 130नि लानानै फैबाय आङो संग्राय ओमफ्राय नै आंहा नैबेखौ इम्परटेन्टथारमोन बिराद बाबुजा जोंहा आलु बाथोन जायो ओमफ्रायहाय बिदिनो बानलु सावनानै खालामनो मानो गेस स्ट'भआव बोरैबा कम्फर्टेबल जाया ओंखायनो बेखौ कम्फर्टेबल जानायनि थाखाय लाबोबाय आरो ओमफ्राय नै हाथायाव थांनानै गोलोमजोब्बाय आं लोगोफोर ओमफ्राय डाइरेक्ट ड्रेस चेन्ज खालामालासिनो डाइरेक्ट संसै संनायखौबो नोंथांमोनजों शेयार खालामसै जानायखौबो नोंथांमोनजों शेयार खालामसै स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आरो लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामना होलांदो आरो ओमफ्राय नै लोगोफोर नै बेखौनो लायथारदों आङो नैबेखौ 30 थाखा केजिनि लानानै फैबाय जि जानो लुबैखादोंमोन बयलारजों जानाय जायोना मायो नायसै र' दा 12टाबो जाबाय बेखौ माबानानै हास्लाबब्लाबो ओंखायनो आं ओरैनो बयलारखौ सिम्पोलै जानोसैलाय आरो लोगोफोर पुरा बुरजा बिनानै लाबोखावदों आङो जा रागा जोंलायलायो आंखौ बयलारखौ बिखावनानै लाबोखायो नालाय नै एसे लाबोबाय आधा केजि एसे बारा बिनानै लाबोखायो नालाय आंहाबो ओमफ्राय साइडआव थाग्राबाबो सिख्ला थानानै सिख्लानो एसे बारा हरनांगौ होनलायलायसो जोंहाय बुरिसो नै लोगोफोर थावा आंना दरनैसो दा मोनायाव जानो एवफ्रामनानै दोनबाय आं ओमफ्राय माखासेखौ एबार एवनोसै आरो सिथाबजोबदों चिकेन मसाला बारा होनो हानाय नङा दै जायो आं खालामलायथारबाय आं दै होनोसै नै बे कुकारा ओंखाम दहाय संनायमोन नालाय ओमफ्राय बे सानियाथ' जेबो नङा केबल नैबेखौल' सुदों आङो नै लोगोफोर एकदम गोथाव जासिगोन बियो स' लोगोफोर आंना रेडि जाबाय जाग्राया बेदर बिदैल' ओमफ्राय बेदरल' दिनै जेबो गैया बेदरल' माबा केरेला भाजा दंमोन ओमफ्राय आं लायासै बेदर बिदै मोनोब्ला बेदर मोनोब्लालाय मानो दस्राखौबो नांलाया ओमफ्राय नै जि इन्टारेस्टिं नै आखाया ओंखाम माने हायखांदोंमोन नालाय आं फिसालानो ओंखाम हायना हरदोंमोन नालाय ओमफ्राय नै मा होनो पियासआ जि मोजां गल गल दिनैहाय हाखावलायासै आङो बानलु लाबाय थाइनैसो जानोसै दे लोगोफोर नोंथांमोना नायदोलाय आं जानायखौ अमा अखा जानो सानाया बयलारसो मोनजालायबाय आंहा
खनसेलाय लोगोफोर एकता 1:30 जालायखानोसै ओंखाम जानाया आं एसे सिगां थांबा अमाखौ मोनबोगौमोन ओमफ्राय बिबैया दिनै शुक्रबार ना ओमफ्राय शुक्रबाराव बिबैना चार्ज दं ओमफ्राय चार्जआव थांनायखाय ओमफ्राय आङो लेट सहैदों आरो नङाबालाय अमाखौनो अखा मोनजागौमोन आरो दिनै मानोबा बिदि गिदिर जादावनानैसो खेबसेनो कुकाराव रुनानै गोथाव मोनग्रा जाबाय ओरैनो सिंगेल जानो बाबाय सान्थि सान्थि ओंखाम जोब्बाय ओंखाम एसे लायबावनोसै आं लोगोफोर नै ओंखाम लायबावबायसो जाबाय लुयै जागोन नै बियो बिखा आगोलहाय गोजौआव जिरायनानै जानो मोजां मोनोमोन ओमफ्राय केमेरा दोननो मानो बिराद आनकमफर्टेबल जायो आरोना माबायाव टेबोलाव जिरायनानै जाबा ओमफ्राय दा आङो ओंखायनो मरासो लायो मरायाव गाहायाव जिरायनानै दाब्ला कमफर्टेबल जाथारो आरो गोदोनि आबै आबौनि गाहायाव जिरायनानै जाबासो ओंखाम खहाबो होननाय आंनाबो बिदिसो जालायलांबाय गाहायाव जिरायनानै जाबासो ओंखाम खहाबो बिसोर मोननैयानो उदै बुंहोखायो बेबायदि बिगुरखौल' जानोसै बाल आं मोदोमखौ जाला जा गोथाव मोनखायो आं नै
सेरसेनिखौ जागोन नांगौबा ओरैनो नैबेसे हाफ खुरैल' बिदै दोननांगौ बहुत टेस्टि जायो माने टेस्टा हाबो गोथाव टेस्टि जादोंमोन ओरैबायदि गोथाव जादों माने आङोथ' ओरैनो सामब्राम गुफुर बानलु पियासल' होयो उन्दै जाफायो नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय दिनैहाय आङो चिकेन मसाला होदों बिराद गोथाव जागोन टेस्टआ बहुत मोजांसिन ओंखारदों आरो बांसिन मस्ला मस्लि जानानै होनानै जाबाथ' गोथाव मोनजाखायो ओमफ्राय आंहा उन्दैनि थाखाय फारसे ओरैनो रुनाय जानांगौ जायोना होमबाबो आं दिनै होथारबाय आरो गोथाव आं होननो रोंला गोथाव जादों आरो गामाख्ले खुरगासे जायो दिनै खुरगानै हाबबाय ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'सैलाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि जानाय भिडिअखौ नायनानै माबायदि मोजां मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खोन्थाहरदो लोगोसे लाइक शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय बिदिनो गोदान गोदान जानाय भिडिअ आङो लाबोगोन आङो उन्दै एसे देरागौ मानि बेबायदिनो सिम्पोल जानायखौ आं लाबोबाय थागोन आरो उन्दै एसे देरबासो माबाफोर जेनेबा गोखा गोखै माबा माबि बेफोरबायदिनो नारजिफोर बेफोरखौ आं दा मोनजाखाया बिनि थाखायनो बेखायनो आङो जेला बेबिया एसे देरो होमबा लाबोगोन आरोना दा ओरैनो सिम्पोल जाथ'नायखौ आं लाबोबाय थागोन स' आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दे लोगोफोर बाय बाय